लेसन 12 लेसन 12 खौ सोलोंगोन लेसन 12 आव जोंना दङ हिर'इननि मावसुलु बे फरायाव जोङो हिर'इननि मावसुलुखौ बाहायनानै आखान्थिथामनि दब्लायथि आरो आखान्थिब्रैनि दब्लायथि दिहुनगोन हिर'इनआ सासे सानखान्थिगिरि बेनि मावसुलुखौ जों बे फरायाव सोलोंगोन हिर'इननि सोमोन्दै जोङो गोजौ थाखोआव सोलोंहैगोन जेराव क्लास 10 मोनो जों अब्ला बेनि सोमोन्दै जोङो एसे गुवारै सावरायहैगोन दा जों बे थाखोआव एबा बे फरायाव जोङो बे हिर'इन बिथाङा बानायनानै गालांनाय मावसुलुखौ लानानै जोङो आखान्थिथाम आरो आखान्थिब्रैनि दब्लायथि दिहुननायाव बाहायगोन अब्ला फै जों नायलांनोसै गिबियाव जोंना दङ सिनायथि होनाय एबा इन्ट्रडाक्सन पार्टआव नोंसोर सिगांनि थाखोफोराव गुबुन गुबुन रोखोमनि सावगारि जेरै बर्ग आयत आखान्थिथाम आरो आखान्थिब्रैनि सोमोन्दै सोलोंबोबाय बेनि अनगायैबो बिसोरनि सोरगिदिं सिमा आरो दब्लायथिफोरबो दिहुनबोबाय फरायसा बिथांमोना क्लास 8 आवनो बे बर्गनि सोमोन्दै आयतनि सोमोन्दै आरो आखान्थिथामनि सोमोन्दैखौ एसेब्लाबो सोलोंबोखाबाय जोंहा बर्गनि महरा माबायदि जायोमोन बेबायदि जायोमोन मोनब्रैबो आखान्थिनि जखाया जोंना मा जायोमोनलाय इकुवेल जायोमोन समान जायोमोन बर्ग बे जाहैबाय बर्ग दाना बेनि सोरगिदिं सिमा बेखौ माबोरै दिहुनो बेखौबो जोंहा सोलोंबोखाबाय सोरगिदिं सिमा होनोबा जोंहा मोनसे मुवा एबा मोनसे बेसादनि सोरगिदिं बेबायदि सोरगिदिं थाखोसे एबा खनसे गिदिंनायाव बेसेबां जानथाय मोनो बेनो जाहैबाय बे बेसादनि सोरगिदिं सिमामोन जोंहा बे बर्ग नालाय बे बर्गनि मोनब्रै आखान्थिनि सोरगिदिं जोङो फाखोसे गिदिंनायाव बेसेबां जखा मोनो बेनो बेनि सोरगिदिं सिमा अब्ला जों बर्गनि सोरगिदिं सिमा दिहुनबा मा खालामगौमोन बे मोनब्रै आखान्थिनि जखाखौ ज' दाजाबजोबगौमोन अब्लानो जाहैबाय बेयो मा बर्गनि सोरगिदिं सिमा आरो दब्लायथियाबो मा जाहैबाय बे बर्गआ सिङाव गाव बेसेबां जायगा आवग्रिनानै लादों बेनो बेनि दब्लायथिमोन दाना दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाखौबो जोंहा रोंखाबायमोन बर्गनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जोंना मामोन आखान्थिजों आखान्थि सानजाबनांगौमोन आखान्थि सानजाब आखान्थि खालामबानो बेनि दब्लायथिखौबो मोनो बेखौ क्लास 8 आवनो रोंबोखाबाय लोगोसे आयत होबावदों आरो आयतनि सोमोन्दैबो फरायसा बिथांमोना क्लास 8 आव मोनखादों आयतआवबो मा थायोमोन बेबो मोनसे आखान्थिब्रै नालाय बेबो मोनब्रै आखान्थि दं गोलावा मोननै थायो गोलावनि जखाया समान जायोमोन आरो गुवाराबो नै मोननै दं बेबो समान जायोमोन दाना जोंना आयतनि सोरगिदिं सिमायाबो बे मोनब्रै आखान्थिखौ दाजाबनांगौमोन मोनब्रै आखान्थिखौ दाजाबनांगौ थारमाने गोलाव मोननै आरो गुवार मोननैखौ दाजाबनानै ज' बेसेबां जखा जायो बेनो बेनि सोरगिदिं सिमा आरो सोरगिदिं सिमानि सर्टकाट फर्मुलाबो दंखायोमोन जोंहा मामोन नै सानजाब मा गोलाव दाजाब गुवार गोलावखौ L जों देखायबाय गुवारखौ B जों देखायबाय बेमोन आरो दब्लायथि दिहुननायनि फर्मुलायाबो जोंना मा खालामोमोन गोलावजों गुवारजों सानजाबोमोन बे दाना फैयो जोंना आखान्थिथाम दाना आखान्थिथामा जोंना मोनबेसे आखान्थि थायो मोनथाम आखान्थि थायो दाना जों आखान्थिथामनि सोरगिदिं सिमा दिहुननाय आरो दब्लायथि दिहुननायखौबो क्लास 8 आव जों सोलोंबोखाबाय बेनाबो मोनथाम आखान्थि थायो नालाय मोनथाम आखान्थिखौ जोंहा दाजाबजोबनांगौमोन मोनथाम आखान्थिनि जखाखौ दाजाबजोबबानो आखान्थिथामनि जोंहा सोरगिदिं सिमा मोनो आरो बेनि दब्लायथि दिहुननायखौबो जोंहा सोलोंबोखाबाय दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया मामोन जोंहा 2/1 हासा सानजाब जौथायमोन बेहाय जों जौथाय आखिनानै जौथायनि मानखौ दिहुननानै जोंहा जौथायजों हासाजों सानजाबनानै बिनि खावसे खालामबानो जोंहा मा जायोमोन आखान्थिथामनि दब्लायथि मोनोमोन बेखौबो जों सिगाङाव सोलोंबोखाबाय फै दानिया जोङो बे फरायाव मा सोलोंगोन बेखौ नायलांसै फरायसा बिथांमोन जों बे फरायाव आखान्थिथामनि सोमोन्दै फरायसंगोन आखान्थिथामनि सोमोन्दै आखान्थिथामा जोंना मोनबेसे बाहागोनि दंमोनलाय आखान्थिथामा जोंना गासै मोनद'
रोखोमनि एबा मोनद' बाहागोनि दंमोन। खनानि सायाव जोङो मोनथाम आरो आखान्थिनि सायाव बिथा खालामनानै जोङो मोनथाम बाहागोआव रानदोंमोन। खनानि सायाव जोंना मा मामोन? खनासा आखान्थिथाम, खनाथि आखान्थिथाम आरो खनामा आखान्थिथाम बेखौ रानदोंमोन। आरो आखान्थिनि सायाव बिथा खालामनानै जोंहा रानदोंमोन गोरोब आखान्थि आखान्थिथाम, गोरोबनाय आखान्थि आखान्थिथाम आरो गोरोबै आखान्थि आखान्थिथाम गासै मोनद'। दाना जोङो बेवहाय आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननाय आरो मावसुलुनि सोमोन्दैबो सावरायगोन। आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायाव जोंहा सिगाङावनो बाहायफ्लेबाय थानाय उन्दै क्लासनिफ्रायनो बाहायबोखानाय दब्लायथि दिहुननायनि मावसुलु 2 बाहागोनि 1 सानजाब हासा सानजाब जौथाय बे मावसुलुखौ जों सिगांनिफ्रायनो बाहायबोनानै आखान्थिथामनि दब्लायथिखौ दिहुनबोगासिनो दङ। जोंहा जेब्लाबो मोनसे आखान्थिथामाव हासा आरो जौथायखौ मिथिथारनांगोन। हासा आरो जौथायखौ मिथिनानै जोङो बे फर्मुलाखौ बाहायनानै जोङो दब्लायथिखौ दिहुनोमोन। दा जोंहा बे फरायाव जोङो बे मावसुलुखौ जोङो माबायदि आखान्थिथामाव बाहायगोन होननानै बुङोब्ला जोङो नैबे 1 नाम्बाराव बे खनाथि आखान्थिथाम, खनाथि आखान्थिथामाव जोङो बे मावसुलुखौ बाहायनानै बेनि दब्लायथिखौ दिहुननो हायो। बेयाव जोंहा नै जौथाय होनाय दंखायो आरो हासा होनाय दंखायो। जौथाय आरो हासा होनाय थाखाबाय नालाय जोंहा बे फर्मुलाखौ गोरलैयैनो बाहायनानै जोङो बेनि दब्लायथिखौ दिहुननो हायो। अब्ला जों खनाथि आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननांगौब्ला जोंहा फर्मुलाया माखौ बाहायगोन? 2 बाहागोनि 1 हासा सानजाब जौथाय। थिग बेबायदिनो दाना नैबे 2 नम्बराव फैदोलाय। नैबे 2 नम्बराव आं बेहाय मोनसे आखान्थिथाम आखिदों। बे आखान्थिथामा जाहैबाय मा? गोरोब आखान्थि आखान्थिथाम। बेनि मोनथामबो आखान्थिनि जखाया गोरोबो। अब्ला बेबायदि गोरोब आखान्थि आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननांगौब्ला जोङो मा? बे फर्मुलाखौ बाहायनो हायो। 2 बाहागोनि 1 सानजाब हासा सानजाब जौथाय। बेवहाय जोंहा हासाया होनाय दंखायो। हासाया मोनथामनि मादाव जोंहा जायखिया मोनसे लाबाय, हमनानै लाबाय आङो नैबेखौ हासा। बेखौ हासा लायोब्ला जोंहा जौथाया गैया बेहाय। जौथायखौ जों मा खालामनांगोन? ओरै बोदेरनांगोन जोङो। बोदेरनानै बे जौथाय जाबायना। दाना बे जौथायनि जखाखौ दिहुननांगोन। बे जौथायनि जखाखौ जोंहा मोनथियाबा बोरै दिहुनगोन जोङो? बेहाय मोननै आखान्थिथाम नुबाय नालाय, बे मोननै आखान्थिथामा गावजों गाव समान जाबाय। गावजों गाव गोरोबलि बेयो। गोरोबलि जाबाय नालाय हाख'लायनानै जाबसिनलायबा ग्रोब जागोन। अब्ला बेबायदियाव जोङो नैबे मोनसे आखान्थिथामखौ लागोन। बे मोनसे आखान्थिथामा खनाथि महराव जाबाय नालाय बे 90 डिग्रि। अब्ला जोङो बेयाव जोंहा बे आखान्थिथामखौ जोङो मा? पाइथागरासनि फर्मुला बाहायनानै जोङो नैबे जौथाय, बे जौथायनि मानखौ दिहुनग्रोनांगोन। जौथायनि मानखौ दिहुनग्रोखांनायनि उनावहाय जोङो बे फर्मुलाखौ बाहायनानै बे आखान्थिथामनि दब्लायथिखौ दिहुनगोन। बेनि एग्जाम्पलखौ आं बे भिडिअ'आवनो होनाय जागोन। दसे उनावहाय बेनि एग्जाम्पलखौबो जों लागोन। दानिया फैदो नैबे 3 नम्बराव। नैबे 3 नम्बराव जोंहा मोनसे आखान्थिथाम आखिबावदों। बे आखान्थिथामा जाहैबाय मा? गोरोबनै आखान्थि आखान्थिथाम। थारमाने बेहाय मोननै आखान्थिया गोरोबो। नैबेजों समान। नैबेखौ हासा लाबाय। अब्ला बेबायदि गोरोबनाय आखान्थि आखान्थिथामावबो जोङो नैबे 2 बाहागोनि 1 सानजाब हासा सानजाब जौथाय बे फर्मुलाखौ बाहायनानै जोङो बेनि दब्लायथिखौ दिहुननो हायो। बेहायबो जोङो जौथाय गैया नालाय नैबेनि जोंहा गेजेर बिन्दो मोनसे दागो होनानै बेवहाय जोंहा मोनसे जौथाय बोनांगोन। अब्ला बेहाय मोननै आखान्थिथाम सोमजिबाय। मोननैबो आखान्थिथामा मा? गोरोबलि आखान्थिथाम। मोननैजों हाख'नानै जाबसिनलायबा ग्रोब गोरोबगोन। अब्ला बेबायदियाव जोंहा मोनसे आखान्थिथामखौ लानानै पाइथागरासनि फर्मुला बाहायनानै जोङो नैबे जौथायनि जखाखौ दिहुनग्रोगोन। जौथायनि जखाखौ दिहुनखांबाथाय जोंहा उनावहाय नैबे 2 बाहागोनि 1 हासा सानजाब जौथाय बे मावसुलुखौ बाहायनानै जोङो बे आखान्थिथामनि दब्लायथिखौ गोरलैयैनो दिहुननो हायो। बे मोनथामनि आं एग्जाम्पलखौ लानोसै। बे मोनथामनि एग्जाम्पल लागोन। एग्जाम्पल लाखांनायनि उनावहाय जोङो आरो सिगां आवगायलांबावगोन। अब्ला फैदो जोङो मोनथाम एग्जाम्पल लाग्रोनोसै। एग्जाम्पला बेहाय खनाथि आखान्थिथाम। साइडआव जों मोनसे खनाथि आखान्थिथाम आखिबाय। खनाथि आखान्थिनि नामा बेहाय मा?
ए बि सि खनाथि आखान्थिथाम आखान्थिनि जखाफ्रा होनाय दंखायो हासाया बेसेबां 12 सेन्टिमिटार जौथाया दङ 5 सेन्टिमिटार ओमफ्राय लाव आखान्थिया दङ जोंना 13 सेन्टिमिटार दा जों बेहाय बेनि दब्लायथि दिहुननांगौ अब्ला जों बेखौ माबायदि बानायगोन बेबायदि लिरनांगोन जोङो होनाय दं होननानै आखान्थिथामनि हासाखौ बेस होनो नालाय बि लाबाय हासायाव जोंना दङ बेसेबां 12 सेन्टिमिटार बेखौ लिरबाय बेनि उनाव आखान्थिथामनि जौथाय हाइट ओइसआबो बेहाय होनाय दंखायो बेसेबां बेयो 5 सेन्टिमिटार अब्ला 5 सेन्टिमिटार लिरबाय अब्ला जोंहा मोनथिगौ सिगांनिफ्रायनो जों मोनथिबोखायो आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जोंहा खनाथि आखान्थिथामाव माखौ बाहायनांगोन जोङो 2/1 हासा सानजाब जौथाय बेखौ बाहायनांगोन अब्ला जों बेखौ बिदि लिरनांगोन बेनावहाय जोंहा समान समान होबाय 2/1खौ लिरफिनबाय सानजाब हासानि जायगायाव जोंना बेसेबां दंमोन ना 12 दंमोन नालाय 12खौ बहायबाय बेनि उनाव जौथायाव बेसेबां दङ जौथायाव 5 दङ बेखौ बहायबाय दाना बेनि उनाव बेखौ जोंहा बानायबावो जागोन 2 जों जोङो 12खौ दाननो हायो बे 2 जों बे 12खौ दानबा बेसेबां मोनगोन 6 मोनगोन जोङो 6 मोननानै जोंहा होमबा बेसेबां थाखो 1 सानजाब 6 सानजाब 5 बे थाबाय ज' सानजाबजोबबा जों बेखौ मोनगोन बेसेबां 30 जोंना सानगुरिया सेन्टिमिटारमोन नालाय बेयो बर्ग सेन्टिमिटार स्कुवेर अब्ला जों बेबायदियाव मोनबाय नैबे खनाथि आखान्थिथामनि दब्लायथिया जोंना बेसेबां मोनखो 30 बर्ग सेन्टिमिटार एबा 30 सेन्टिमिटार स्कुवेर बे जाबाय दानिया जोङो गुबुन मोनसे एग्जाम्पलखौ लानोसै एग्जाम्पल 2 आव बेहाय एग्जाम्पल 2 आव नायदो जोङो एग्जाम्पल 2 आव लादों एग्जाम्पल 2 आव मोनसे मा गोरोब आखान्थिथाम बेयो मा रोखोमनि आखान्थिथाम गोरोब आखान्थिथामनि नामखौ जों लादों ए बि सि गोरोब आखान्थिथाम बेवहाय मोनथामबो आखान्थिनि जखाया समान ए बि सि आरो सि ए आखान्थिनि जखा मोनथामबो समान दा बेहाय जोंहा आखान्थिथामनि हासाया लानांगोन बि सिया बेसेबां दं बेहाय 10 सेन्टिमिटार 10 नाथाय बेहाय मा जौथाया होनाय गैया जों जौथायखौ दिहुननानै लाग्रोनांगोन बेहाय अब्ला जोंहा सावगारियाव माबायदि आखिदेरनांगोन ए निफ्राय जोङो डि सिम मोनसे थोंगोर बोनांगोन बि सिनि सायाव थोंगोर बा बि सिनि सायाव थोंगोर बोनाय लोगो लोगो बेबायदि मोनबाय सावगारिखौ अब्ला बेवहाय जोङो आखान्थि नामखौ मोननै नुबाय बे मोनसे आरो नैबे मोनसे आखान्थिथामा अब्ला बेहाय मा जाबाय मोननै जाबाय मोननैबो आखान्थिथामा मा जाबाय बेहाय गोरोबलि जागोन हाख'नानै जाबसिनलायबा ग्रोब जागोन अब्ला जों बेवहाय पाइथागरासनि फर्मुला बाहायनानै जोंहा मा खालामनांगौ जोंहा जौथायनि जखाखौ दिहुननानै लानांगौ होमबा जोङो नैबे जुदि आङो नैबे आखान्थिथाम ए बि डि खौ हाख'बा जोंना आखान्थिथामा माबायदि जागोन बेबायदि जागोन आखान्थिथामा नङा होमबा बेबायदि आखान्थिथाम जागोन अब्ला बेबायदियाव नैबे मा जाबाय नैबे ए बि ओमफ्राय नैबे डि जोंना बेहाय नैबे ए बि नि जखाया बेसेबां होनाय दङ 10 सेन्टिमिटार ओमफ्राय बि डि ना मा जागोन जोंना बि निफ्राय सि सिम जोंना बेसेबांमोन 10 सेन्टिमिटारमोन नालाय बेनि गेजेराव जोङो डि मोनसे लाबा अब्ला बे 10 खौ जोंहा ओरैहाय 5 सेन्टिमिटार ओरैहाय मा 5 सेन्टिमिटाराव रानगोन अब्ला बि डि नि माना बेसेबां जागोन 5 सेन्टिमिटार होनबा नैबे ए डि आ गैया सोंनायसिन बे जाबाय जौथाय बे जौथायनि मानखौ दिहुननांगौ अब्ला जोंहा बेबायदि खनाथि आखान्थिथामाव जोंहा आखान्थिनि जखा दिहुननायाव जोंहा मा फर्मुला बाहायोमोन पाइथागरासनि होमबा जों बेहाय लिरनांगोन जों पाइथागरासनि थारबिुंथि बाहायना ए डि जौथायनि मानखौ मोनो दाना पाइथागरासनि फर्मुलाखौ मोनथियाबा नायदो जों पाइथागरासनि फर्मुलाखौ लिरनो हायो नैबेबायदि पाइथागरासना मा फर्मुलाया बेबायदि मोनसे खनाथि आखान्थिथामआव लाव आखान्थिनि बर्गआ गुबुन मोननै आखान्थिनि बर्गनि दाजाबगासिनो समान जायो लाव आखान्थिनि बर्ग बेहाय लाव आखान्थिया बबे लाव आखान्थिया ए बि बेखायनो जों बेहाय लिरनांगोन ए बि नि बर्ग बेहाय लिरनांगोन जोङो ए बि नि बर्ग दाना बे ए बि नि बर्गआ मा जायो होननानै बुंदों गुबुन मोननै आखान्थिनि बर्ग गुबुन मोननै आखान्थिया मा नैबे बिडि आरो मोनसेया मा नैबे एडि नङा होमबा बिडि जों एडि जों अब्ला बे बिडि आरो एडि नि बर्गनि दाजाबखासै होनदों बिसोर मोननैखौ बर्ग खालामबावदो स्कुवेर होबावदो ओमफ्राय स्कुवेर होनानै मा खालामदो दाजाबदो अब्ला पाइथागरासनि फर्मुलाया जोंना बे खनाथि आखान्थिथामाव माबायदि जागोन बेबायदि माबायदि जागोन
ए बी स्क्वायर समान समान ए डी स्क्वायर प्लस बी डी स्क्वायर दाना जोंहा ए बी नि जखायाथ' बेसेबां होननाय दं 10 दंखायो नालाय 10 स्क्वायर जाबाय ए डी नि जखा दिहुननांगौ बेखौ बिदिनो दोनबाय बी डी नि जखायाबो 5 होनाय दं नालाय 5 स्क्वायर जाबाय दाना 100 10 10 मोननै सानजाबा बेसेबां जागोन 100 समान समान ए डी स्क्वायरखौ होबाय प्लस 5 मोननै सानजाबा 25 दाना बेवहाय आं नेक्स्ट स्टेपाव मा लिरबाय बेवहाय 100 खौ लिरबाय आरो नैबे दाजाब 25 खौ ओरै समान समान बारहोनानै लाङोब्ला नैबे 100 नि उनाव -25 जाफैगोन बिदि समान समान ओरै मा लाबाय ए डी स्क्वायर दाना 100 निफ्राय 25 दानख'बा जोंनाव बेसेबां फैगोन 75 समान समान ए डी स्क्वायर दाना आं बेखौ ओरै फिदिङोब्ला ए डी फिदिङोब्ला जों मा लिरगोन ए डी खौ लिरगोन ओरैहाय ए डी स्क्वायर लिरगोन ओमफ्राय समान समान ओरैहाय बेसेबां जागौमोन समान समान ओरैहाय 75 जागौमोन आरोखि 75 दाना नैबे स्क्वायरनि थाखाय जों मा खालामनो हागौ स्क्वायरनि थाखाय नैबे 75 नि गोजौआव बेबायदि रुट होनो हायो दाना 75 खौ जोङो माबायदि लिरनो हायो 75 खौ जोङो 5 × 5 × 3 लिरनो हायो दाना 5 आ जरा जाबाय नालाय 5 जरा जाबाय नालाय बेयो 5 स्क्वायर जागोन 5 स्क्वायरआ ओमफ्राय नैबे रुटजों केन्सेल खालामनानै 5 स्क्वायरआ मा ओंखारबाय बाहेरायाव ओंखारबाय ओमफ्राय सिङाव 3 थाबाय अब्ला बेबायदि जाबाय बेयो होमबा जोंना ए डी नि मानाव बेसेबां मोनखो 5√3 सेन्टिमिटार होमब्ला बेहाय जौथाया बेसेबां जाखो जौथायनि जखाया जोंना 5√3 सेन्टिमिटार जाबाय अब्ला दानिया जोङो बे खनाथि आखान्थिथामनि दब्लायथिखौ जोङो गोरलैयैनो दिहुननो हासिगोन अब्ला बेखौ जों माबायदि दिहुननांगोन जों बेखौ दिहुननांगोन बेबायदि दाना जोंहा मोनबाय मा ए डी नि जखाखौ बेसेबां मोनखो जोङो ए डी नि जखाखौ 5√3 मोनबाय ए डी नि जखाया बेसेबां जाखो 5√3 दाना जों बेखौ खना आखान्थिथामनि दब्लायथि होनानै आखान्थिथामनि दब्लायथिनि फर्मुलाखौ खनसे लिरफिननानै दाना मानफोरखौ बहायबानो जाहैसिगोन आरोखि खावसे सानजाब हासायाव जोंना BC मोन ओमफ्राय जौथायाव AD मोन मानखौ बहायबाय खावसे BC नि जायगायाव 10 दङ AD नि जायगायाव 5√3 दं दाना बेहायबो दानजाबावो नैबे 2 जों आं बे 10 खौ दाननो हायो 2 सानजाब 5 होबानो बे 10 आ केन्सेल होमबा जोंना मा आग्लायखो 5 × 5√3 5 × 5√3 आग्लायबाय दाना सानजाबदो जोंना 5 जों 5 सानजाबा 25√3 25 मा जाहैगोन √3 सानगुदे सेन्टिमिटारमोन नालाय सेन्टिमिटार स्कुवेर होमबा जोंना बे आखान्थिथामनि बे ABC आखान्थिथामनि जोंना दब्लायथिया बेसेबां जाहैगोन होमबा 25√3 सेन्टिमिटार स्कुवेर जाहैगोन बेयो सेन्टिमिटार स्कुवेर बे जाहैबाय दानिया जों मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै दानिया फैगोन एग्जाम्पल 3 आव जोंना एग्जाम्पल 3 बेहाय जों मा गोरोब आखान्थिनि आखान्थिथाम माने मोननै आखान्थिया समान जागोन आरोखि बे आखान्थिथाम ABC नालाय बे ABC आखान्थिथामाव मोननै आखान्थिनि जखाया समान जेरैहाय बेहाय होनाय दं आङो AB आरो AC मोननैबो 5 सेन्टिमिटार ओमफ्राय BC हासानि जखाया जोंना बेसेबां होनाय दङ 8 सेन्टिमिटार अब्ला बेवहायबो जोंहा जौथायखौ मोनथिग्रोनांगोन जौथाय होनबा जोङो नैबे BC आव मोनसे गेजेर बिन्दो D होबाय बिनि उनावहाय A जों D जों ओरै जइन खालामनांगोन A जों D जों जइन खालामबा नैबेहाय होनाय बायदि सावगारि नुबाय बेयाव मा नुखो मोननै गोरोबलि आखान्थिथाम नुबाय मा ABD आरो मोनसेया ACD बे मोननै दाना मोननैबो समान मोननैखौबो जुदि हाख'नानै जोङो ग्रोब जाबसिन लायोब्ला बेयो ग्रोब जागोन अब्ला होनबा जोंहा हासआ नैबे 8 सेन्टिमिटारखौ बेहाय 4 रानबाय खावसे दाना जोंहा मोनसे आखान्थिथामखौ हाख'नानै लायोबा दहायनि बायदि एखे जाबाय बेयो दहायनि बायदि एखे जानानै बेबायदि नुगोन सावगारिखौ बेबायदि नुबा जोंहा बेहाय A नैबे B नैबे D थाबाय दाना जोंहा बेहाय नैबे AD नि मानखौ दिहुननांगौ जालायबाय दाना AD नि मानखौ दिहुनोब्ला जोंहा खनाथि आखान्थिथामाव मा फैलायगोन पाइथागरासनि थारबुंथिया फैलायगोन दाना पाइथागरासनि थारबुंथि बाहायना जोङो मा AD नि जौथायनि मानखौ मोनो होननानै लिरबाय दाना बानायबाय बेहाय AB आव जोंहा बेसेबां दं 5 स्कुवेर जागोन AD आव AD स्कुवेर BD आव बेसेबां जागोन 4 स्कुवेर
दाना 5 मोननै सानजाबा बेसेबां मोनो 25 AD स्क्वायर 4 मोननै सानजाबा बेसेबां मोनो जोंहा 16 दा 25 खौ लिरबाय नैबे प्लास 16 खौ ओरै लाबोबा 25 माइनास 16 जाफैबाय समान समान ओरै मा जाफैखो AD स्क्वायर दाना 25 निफ्राय 16 माइनास खालामबा 9 थाबाय 9 समान समान AD स्क्वायर दाना बेनि उनावहाय जोंहा मा AD खौ जुदि ओरै लाखियोब्ला नैबे रुटआ 9 आव मा हरगोन रुट आन्डार रुट 9 दाना जोंहा 9 खौथ' मिथिखागौ मा 3 3 मोननै सानजाबानो जोंहा मोनो अब्ला 9 नि आबुं बर्ग रोदाया जोंहा जाहैगोन 3 3 मोननै जाबाय नालाय 3 स्क्वायर स्क्वायरजों रुटजों केन्सेल खालामनानै जोंना मा 3 बाहेरायाव थाबाय होमबा 3 आ मा जाखो AD नि जौथाय जाबाय बे 3 आ AD नि जौथाय मोनबाय होमबा AD आ बेसेबां जाहैसिगोन जोंना 3 सेन्टिमिटार अब्ला बेनिफ्राय जों मा बुजिखो नैबे AD नि जखाया बेयो बेसेबां जाबाय 3 सेन्टिमिटार जाबाय नै होखाबाय बिनि उनावहाय जोङो दानिया फैदो आखान सिथामनि दब्लायथि होननानै दाना फर्मुलाखौ लिरदोलाय फर्मुलाखौ लिरबाय जों खावसे सानजाब हासा सानजाब जौथाय दाना बहायबाय खावसे AC नि हासानि जायगायाव जोंना मा दङ BC दङ आरो जौथायनि जायगायाव जोंना मा दङ AD दाना मानखौ बहायदो खावसे सानजाब BC आव जोंना 8 दङ AD आव बेसेबां 3 दङ दाना बेहायबो 2 जों दाइना दानजायो 2 सानजाब 4 होबानो नैबे दाइना दानजाबाय दानजानानै बेसेबां आग्लायो दा 4 into 3 4 जों 3 जों इन्टु खालामनानै बेसेबां मोनगोन जोंहा दा बे 12 मोनसिगोन आरो अब्ला जोंहा बे ABC आखान सिथामनि दब्लायथिया दा बेसेबां होनाय जाखो जोंना 12 सेन्टिमिटार स्कुवेर एबा 12 सेन्टिमिटार बर्ग सानगुदि मिथिबाय दा 12 बर्ग सेन्टिमिटार होननानै जोंहा बुंनो हाबाय अब्ला जों बेहाय मोनथाम एग्जाम्पलखौ जों लाखांबाय दानिया एखमा जोंना मा थानो हागौ बेबायदि थायालासेनो आखान्थिनि जखाफ्रा गुबुन गुबुन जानो हागौ अब्ला गुबुन गुबुन जायोब्ला जोङो बेबायदि आखान सिथामखौ मा होननानै बुंगोन गोरोबै आखान्थिथाम होननानै बुंगोन आखान्थिथामा जुदा जुदा जायो नालाय अब्ला बेबायदियावसो जोंना मा फैसिगोन हिरनआ होलांनाय मावसुलुआ फैसिगोन अब्ला बे होलांनाय मावसुलुखौ बाहायनानैसो जोङो मावफुंनो नांसिगोन आरोखि अब्ला फै जों बेखौबो नायखालांनोसै फैबाय आखान्थिथामनि दब्लायथि हिर'इननि मावसुलु दाना फैबाय आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननाय सोरनि मावसुलु बाहायगोन हिर'इननि मावसुलु दाना हिर'इननि मावसुलुआ नायदो हिर'ना होलांनाय आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि मावसुलु आखान्थिथामनि दब्लायथि रुट होनांगौ रुट अभार होबाय रुटनि सिङाव मा थागोन जोंना S उनाव S माइनास A S माइनास B S माइनास C बेयो जाहैबाय हिर'ना होलांनाय आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि मावसुलु जेराव A B C आ आखान्थिथामनि आखान्थिफोर बेहाय A आरो B आरो C खौ जोंहा मा होनांगोन आखान्थिथामनि आखान्थिफोर हमनानै लाबाय आखान्थिथामा जोंना बेबायदि जागोन मोनथामबो साइडआ आलदा आलदा बा गुबुन गुबुन जागोन अब्ला जों बेखौ A हमनांगोन नैबे मोनसेखौ B मोनसेखौ C बेबायदि हमनांगोन आरोखि जोंना आखान्थिथामा बेबायदि जागोन नालाय बेखौ A हमनांगोन बेखौ B हमनांगोन बेखौ C हमनांगोन मिथिबाय बुजिबाय आरो बेहाय S आ मा बुस्थु S आ बेहाय फोरमायो खाव सोरगिदिं सिमा होननानै बुङो थारमाने खाव सोरगिदिं सिमा माने मा आखान्थिथामनि सोरगिदिं सिमानि खावसे मान आखान्थिथामनि सोरगिदिं सिमा होनाय थायोब्ला बेखौ 2 जों राननानै खावसे बानायनांगौ जोंहा थामहिनबा सोरगिदिं सिमाखौ बोरै दिहुनगोन जोंहा आखान्थि मोनथामखौ दाजाबगोन बेबायदि A प्लास B प्लास C आखान्थि मोनथामखौ दाजाबनाय माने सोरगिदिं सिमा दिहुननाय दाना बेखौ दाजाबखांनायनि उनाव दाजाबगासेखौ 2 जों राननानै होगोन अब्लानो बेयो जाहैयो खाव सोरगिदिं सिमा दिहुननाय दाना बेहाय लिरबावदों नै जाय आखान्थिथामनि जौथायखौ गोरलैयै दिहुननो हाया जायो अब्ला बेबायदियाव बे मावसुलुआ हेफाजाब होगोन आरोखि बे मावसुलु बाहायोब्ला एबा बे मावसुलुखौ बाहायोब्ला जोङो आखान्थिथामनि दब्लायथिखौ गोरलैयैनो दिहुननो हायो बेजों लोगोसे जोङो आखान्थिब्रैनि दब्लायथि दिहुननायावबो उनावहाय 12.2 आव जोङो बे हिर'इननि मावसुलुखौनो बाहायगोन बिनि मददजोंनो जोङो आखान्थिब्रैनि दब्लायथिखौ दिहुनगोन दानिया होमबा बेनि उनावहाय फरायसाफ्रा बे फर्मुलाखौ बाहायनानै एग्जाम्पल होनाय दङ बेखौ नोंसोर न'आव नायबानो जाबाय आङो खिथानोसै पेजखौ बेयाव हिर'इननि मावसुलु बेहाय दङ हिर'इननि मावसुलु पेज नाम्बार
211 पेज नाम्बारा बेसेबां 211 आव मोनसे एग्जाम्पल होनाय दङ नैबे मोनसे आखान्थिथाम बेहाय ए नि मानबो होनाय दङ ए नि मानबो होनाय दङ बी नि मानबो होनाय दङ सी नि मानबो होनाय दङ अब्ला जोङो बेखौ ए आव नै 40 बेयाव 24 आरो सी आव 32 बिदि लानांगोन लानायनि उनावहाय बेयाव नै बेबायदि एस दिहुननांगोन एस दिहुननाया मा बेनिखायनो बागाननि आखान्थिनिफ्राय दब्लायथि दिहुनलांनानै बेवहाय बानाय बेबायदि मोनबाय अब्ला फरायसाफ्रा बे पेजखौ बोलानानै मोजाङै नाय बेनि उनावहाय जोङो नेक्स्टआव 12.1 नि माखासे सोंथिफोर दङ बे सोंथिफोरनि जोङो मावफुंथायखौ जोङो लागोन दा बेखिनियाव फरायसाफ्रा बे इन्ट्रडक्सनखौ मोजाङै नायनानै मोजाङै बुजिग्रोदो आरोखि अब्ला गोजोननाय थाबाय थेंक इउ